Puja होनायनि ग्रा साखिदारफोर हेलो स्नाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दं आरो बैसोनो मोजां दङ दिनै फुंजानि दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामबाय सनाफोर बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लग नायलांबाय थादो आङो दिनै मामा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसैलाय सोरांलायबाय अखा हागासिनो दङ नै सनाफोर दासो एसे नागारदोंलाय हरसे हाबाय थाबाय फ्रे फ्रे फ्रेनो अखायाबो बाराद्रायबो नङा एसेनो एसे नागारथ'दों मैगं खानोसै दा जोगोनार बैसाङानो गुरुबबाय जोंना दा खालि बार बारनायजों गुरुबदों नामा ओमफ्राय जा गैया नै जोगोनाराबो एसे दंमोन थाइदोंमोन हायावसो नै दैबो थाहांलायबाय नै अखा हाबानो दै थायो मोनजानायानो नङा सबाय बिमाबो एसे थाइदोंमोन थाइबें एसे थाइदोंमोन जोगोनारा जि अन्थाव अन्थावमोन सिबायफोर मोनबायनो थाइसे दङ बेथिंबो दङ मैगङालाय एसे जानो आन्सा दंसाबो आरो नैबेयाव मैथा बांगाल दङ खुमब्रायाबो नै गेट बायदि थाइसेल' थाइदों र' सबाय बिमाया दासो थाइहांगासिनो दं बेनि कन्टेन्ट मोनजागोन बेना एसे हा खोनाय नालाय बेनि कन्टेन्ट मोनजागोन सबाय बिमाया बे दैनिखौ मोनजानाय नंला आरो फख्रियाबो दै थाहांबाय जोंना ना बोराय दङ एसे बेयाव कमनखार ना बोराय ओंखायनो बिदि दुमख'नानै दोनदों आरो दै थासान्दि एम्बुआबो एबं जाथारदों अखा हादोंना एम्बुआ थिखोना गाबखाबाय एबंनो नै जोगोनार माबायाबो खुमब्रा थाइसेल'नै खाना लागोन सनाफोर दानो अखा हाबाथाय खाथावनाय नङालाय एसे दसेल' नागारथ'खादों बियो हाबावखागोन फान्थावबो एसे दङ भिन्दि एसे दङ सोर थासुमलिया नै ग्रौ ग्रौ जाबोहांबाय बिराद मोजां बेनि थासुमलिया जानो बेनो सनाफोर बारियाबो बारा गैया जोंना एसेल'खा मोननायालाय मोनसाबबाय नै जोगोनार बिजौआ जागासे दंनायालाय दंबावो ओमफ्राय एसे फिथाइ थाइख्रेब जादों आरो अननो ओंखारलाय लांबाय आंहा ओमफ्राय फिथाइया थाला होनदों आरो थायाबाबो एसे दोनथ'नायबाय उनाव जानोसैलाय थाइबेंबो एसे खाबाय सायना लागासिलाय दा ओमफ्राय नै जि हा दङ बेना बेखौ सुस्रानानै लाग्रोनांसिगोन स्कुलाव थांनो देलायदों नै अखाजों बांखाजों खम जाला फिसावबाय लांफैथारनायनि स्कुटिजों दोनलाङोमोन नालाय अखा हादों दा नै बेटारिजोंसो लांनांसिगोन मोजां फरायदों दे ना दादै हेल' गुड मर्निं गाइस होनदो दे आजा गुड मर्निं होनदो हेल' गाइस गुड मर्निं होनदो गुड मर्निं गाइस होनदो साब्रै जामोन दा थाब मोजां माबाना लांथां बिसोरखौ हमथा बिसोरखौ दा नै आङो बिबोनांनि बाथौ गोदान दुमनायखौ एसे नायनो फैबाय बिबोनां दुइसिनहा एसे आलदा जाबाय नालाय बेहा माने आवगायावनो 3 बोसोर सिगांनो माने बारि गंथाम गायनानै जुदा जाग्रोदोंमोन आरो ओमफ्राय दा 3 बोसोर जाबाय नालाय दा बाथौ गायनांगौ नामा ओंखायनो दिनैनिफ्राय बाथौ गोदान गायसिगोन आरो बिस्रा बे दा दुमगासिनो दङ अखा हानानै एसे लेट जाबाय न' खाथियावनोखा ओरैनो साइडआवल' लुस्लायदों बिस्रा नै बेनो न'आबो एसे शेयार खालामना होनोसै आङो जेरै बिबोनां दुइसिननि न' गोदानखौ बेनो नै बेहा आनै दानसोरां जानागुरुजों हेल्प खालामग्रा ओरैबायदि हा दंखायोमोन ना सायना लाग्रोसै जुनारफोरनो जोगोनार बिजौ
जोगोनार बिजौ सायखांबाय नै सनाफोर सावरि जिजिमा मावसायबाय नालाय दसेनो हाबाय आलु जहल जानोसै सनाफोर नै देसि आलुनि आलु जहल नै बेयाव जोगोनार बिजौखौ एवबाय निरामिससो नालाय दिनै ओमफ्राय पापर एसे एवबाय ओरैबायदि उन्दुबाय गथ'आ नै दासो सिखारदों अखायानो नागारनो रोंला नै दहाय एसे नागारनो बायदि जादोंमोनलाय गैया आरो हाफिनलायबायसो दा नै सनाफोर आङो ओंखाम ओंख्रि संखां दोनखां बिबोनांना फुजाया जाबाय नालाय बेखौ एसे नायनो फैलायबाय दहायनो होनो मोनगौमोन अखा हानायनि थाखायनो दसे थाथ'नांनानै दासो होनो मोनबाय साइकेल सुनसै मालाय नै पापा गावनि साइकेलखौ सुनो नागिरदों आंसो आरो दे सुदो नोंनो सुनांगोन ना मैला जानानै थाजोब्बाय नै दाउखियानो बावनो खिथामनानै दोनजोब्बाय दे आं सुनसै होनबालाय न बेखौ एसे रुइहोनांसिगोन बाबा बै दाउखियाव दैखौ होनानै ओइ दोन जाबाय दे गिलाल' खालामनानै दोननांगौ ना सान्दुं दुंहां जालायबाय नै दानो सोलायफिनगोन ना मागोनलाय एसे जोरांदोंलाय ओरैबायदि रिमोनला जायो जोंना सिथ्लाया नै जोंनाफोर अखा एसे हाबाथाय बिराद रिमोनला जायो ओमफ्राय मेसेङाव बबेनिफ्राय इनायनो बाला ओंखारो मोनथिया साइकेल सालायथारसैनो साइकेल एसे सुना होगोन थां सनाफोर सुनोबो रोङा सुनो होननाया दा नै आङो बृहस्पतिबारनि एसे फुजा होनानै लानोसै बाथौआव फैनानै फुजाबो होनाय जायाखै नालाय थागथि दिनै बृहस्पतिबार लोगो मोननायखाय फुजा होग्रोनानै लानोसै आङो दिनै दिनै बिस्थिबारनि एसे फुजा होनानै लाखांबाय सनाबारनाव सफैनानै फुजा होनाय जायाखैमोन नालाय मैया सफैबाय दिनै थागथि बिस्थिबार जाबाय दिनै एसे बृहस्पतिबारनि फुजा होनानै लाबाय बाथौआव ओमफ्राय दा रायजोआवबो एसे फुजा होना फैदोंना बेयाव थांना फैनोसै सनाबार दा नै आङो जोंनि गामिनि खेराइसालियाव एसे फुजा होनो फैबाय बिजावजालिजों आंजों ओमफ्राय गामिनि एसे गाहाय गाहाय आदैमोन दङ बिसोरबो होदों एसे फुजा होनानै थांनोसै आङो होखांबाय आरो दा फुजा हैनानै फैबाय नै सनाफोर बिजावजालि आं ओमफ्राय नै आदा दङ जोंना आदाया जोंखौ बेंग्रा जोंखौ दैदेनग्रा आदा फुजा हैनो लानानै थांदोंमोन आदा गेदेर थांगासिनोलाय नै जा मोजां जाबायना आदा जोंना लामाया रिउ रिउनो बेलासियावबो थाबायनो मोजां जाबाय फुङावबो वाकिं खालामनो खिन्थु अखानि थाखायसो दिनै ओंखारलाङाखै आं मानो फैयाखै नों आदा फुजा होनो नोंखौसो नागिरबाय थादों बेखौनो जोङो
आन्दायबाय अखा हाहांखाय दानो मोना मोनबाय नङाबा एसे सानथाबावोमोन अखायानो हाबावगोनसो बेरायनो मोजां जादोंना बिराद मोजां बेरायनो मोजां जाथारदों बेरायनो बोथोरा मोजांखा माइ गायनाय एवनोसै माइ गायनाय टाइम जाबाय ना आदा हाब्रु गाबाबो गला हाब्रु गाबाबो गलालै नै मावबाबो गला बोथोरा फैलायगौ गायनाय फुनाय बोथोर फैलायगौ जानोसैलाय नै दै थाहांजोबखालायबाय दा ओरै जा मोजांहाय बेरायनो मोना ना आदा जि मोजां नुखायोना फानो क्लियार नुदों नै दै थाहांजोबबाय नै सनाफोर खोथिया फोनाय स्टार्ट जाहांलायबाय मा दसेनो फिलाप जाजोबगोनलाय ना आदा बियो गोथांनो आजिखालि जेबो माबा गैला टाइम गैला मेथाइ लांब्रबनानै फैबाय नै पेकेटआनो पेकेटबासो मेथाइ होनोबा उन्दैफ्रानो जानो बायो नङाबा